लाइजामनि गेजेरजों बिथाङा गावखौनो सिक्स सिडिउलनि सासे स्पेशलिस्ट होननानै प्रतिष्ठा खालामनो गायसननो नाजानायखौ नुदों। बेफोर मिडियायाव ओंखारनाया थिग नङा, हाबा माबा खालामलायबाय थानाया थिग नङा। ओरैबायदि जोंनि न'खरनि बाथ्रा मोनसे रायजो मोननांगौखौ बिसिनि सिगाङाव नांला होननायावथ' थुंग्रिजों गोदनाखौ दानस'नो माने गोदोनि दिनावबो गोसो जाखां। बे जुदि कुइसन नांलाबोनो मोना दा मानो बे जाबाय बिटिआर रेकर्डनि। आं जुदि तामुलपुरनि केन्सार हस्पिटालनि सायाव जुदि आं कुइसन लाबोनो मोना आरो जुदि आं लाइजाम गांसे लिरनो मोना मानो जादिया दाबो होननानै जुदि नों बर' माने कालचार लेंगुवेजनि जिथु रिसार्च इनस्टिट्यूट बड'फानि नामै जि जागोन बेखौ माला जागोन होननानैबो जुदि आं सोंनो मोनाब्ला কোনো মিটিং পইণ্ট নোহোৱা হৈছে এটা পলিটিকেল পাৰ্টিৰ লগত আনটো পলিটিকেল পাৰ্টিৰ ইমান মানে কাজিয়া হয় ঠিক জানো এতিয়াতো লেভেল প্লেইং ফিল্ড নাই নহয় যাৰ টকা বেছি তেওঁৰ সুবিধাটো বেছি হৈ যায় এতিয়া आंहा बेसेबां थाखा दङ आंनि महर मोखाङा माबायदि बियो जेबो हिसाब जाया মানে এমএ পাছৰ কাৰণে কোনো চাকৰি নাই এই কেৰাণীয়ে থাৰ্ড গ্ৰেডৰ চাকৰিয়ে হয় আৰু ইয়াতকৈ বেছি ল'ব লাগিলে পিএইচডি কৰিব লাগিব আৰু অন্যান্য লাইনত গৈ ফালে কম্পিটিটিভ এক্সামত যাব লাগিব ইপিএফ আৰু ইউপিএফৰ লগ লাগি বিজেপি কেনেকে আউট কৰিব পাৰে निकिबि मन्त्रिनि लाइजाम हरनायनि गेजेरजों मोनसे गाज्रि बारहावा सोमजिहोनो नागिरदों बेखौ जों सोंखारियो बेनि सिगाङावनो जों खामानिखौ स्टार्ट खालामदों बेनिखायनो बिथाङा लिरनाय लाइजामा जेबो मुल्य गैया जों बर' एकर्डआव मा दं मा गैया बेखौ सावरायजायो माया लाब माया लस खालामगोन बेखौ सावरायजायो नाथाय बर' एकर्डखौ नों रिभिउ खालामनो हाया मानो एकर्डआ एकर्डखा बे एकर्डआ सोलाय सोल' जाया बबेबा चेप्टारखौ नाङाब्ला बेखौ एकर्डनि सिगनेटरिफ्रासो बुंनांगोन जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामाबाबो जासिगोन आरो बेबायदिब्ला जोंनि समाजाव जुदि माबाफोर दङब्ला एकर्ड सिगनेटरिफोरजों ज' गासै बर' आफादफ्रा सावरायलायनानैसो बुंनांगोन जे बेखौ नोंसोर माब्रै माब्रै साननानै बिदि खालामखो खिन्थु जों नुनायाव बेखौ बारा मोजां जागोन बायदि नुवाखै लेखा फरायदों आंहा बेसेबां थाखा दङ आंनि महर मोखाङा माबायदि बियो जेबो हिसाब जाया हिसाबा मोनसेल' जागोन आं बर' हारिनि थाखाय मा मावलांनानै होनो हादों बेसो हिसाब जागोन दा नंखायनो रायजोफोर जों थियारि जा दिनै गरखाफ्रा बेवहाय धरना होफैदों बिथांमोनाबो काउन्सिल मोनदों काउन्सिल मोननायनि उनावबो काउन्सिलनि चिफ बिमल गुरुङा गावनो बुंदों 2019 हालागै ओइ आं थांनानै थागोन नङाबा गरखालेन्ड जानांगोन होननानै बिमल गुरुङा समायखिरा लादों जोंबो लानांगोन जोंनि सोरबा साफा सानै राजखान्थिगिरिफ्रा राजा लामायाव फैनो लाजिबानो जों बर' हारिया लाजिनायनि बाथ्रा नङा बियो सोरबाया दिनै बाबानो जोंनि बानाय बाथ्रा नङा बानांगौबा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो बानांगौमोन लाजिनांगौबा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो लाजिनांगौमोन एसेबां सत्यग्रह हांगार स्ट्राइक खालामगोन बे मोनथाम हाबाफारि बिनि उननि हाबाफारि जोंहा गोलाव दङ बेखौ जोङो फैगौ 14 तारिखआव नोंथांमोननो फोरमायगोन मानोना रायजो राजाफ्रा बुंदों सानसे खालामलाय दलद थालाय बेजों माइरङा मोननाय नङा ओंखामाबो संनो जानाय नङा होननानै दा बेखौनो जोङो नायबाय थादोंमोन थांनाय बोसोरबायाव नायबाय जोङो खना खनला बर' हारिया मा जानानै दङ आरो बे बोसोरबा 6 बोसोरसो नायनानै नुबाय बर' हारिनि गोसो गोरबो बिख्ला बिख्लोआव बड'लेण्डआ अलरेडि जायगा लानानै दङ जोंहा गिनांगौ जेबो गैया दा बेनिखायनो जानुवारि मासाव फेब्रुवारि मासाव मार्चआव एप्रिलाव मेआव जुनाव आगस्टआव नभेम्बर डिसेम्बर जों आन्दोलननि प्रग्राम जों बानायजोबखाबाय बेवहाय खुनु थाद'नाय गैला जेसेबां भिर जाथों जेसेबां दावराव जाथों जेसेबां जि जाथों जों थाबायलांगोन बेवहाय खुनु बिकल्प रास्ता गैया दा आं बेखिनिखौनो बुंबाय बयनिसिम প্ৰচেছ আছে য'ত নেকি কেৱল টকাই মষ্ট ইম্পৰ্টেণ্ট বস্তু সেই মষ্ট ইম্পৰ্টেণ্ট বস্তু যদি টকাই হয় তেতিয়া আমাৰ নিচিনা মানুহ যাৰ হাতত নেকি ইমানখিনি ধন নাই আমি কেনেকৈ কণ্টেষ্ট কৰিব পাৰোঁ নহয় জানো আৰু সেইটো একচুৱেলি মোৰ মনে মানে নামানে যে মই যিমানখিনি খৰচ কৰিম সেইটো যদি মই দেখুৱাব নোৱাৰোঁ তেতিয়াহ'লে দিছ গ'জ এগেইনষ্ট মাই গ্ৰেইনছ ৰিফৰ্ম ইলেকশ্যন ৰিফৰ্ম বিচাৰিছোঁ সেইকাৰণে মই ক'লোঁ লেট আছ ৰিডিউচ দ্য কেম্পেইন এক্টিভিটিজ মই ক'লোঁ যে এতিয়া ইলেক্ট্ৰনিক মিডিয়া আছে যে আপোনালোকৰ আছে এই ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াবোৰক আমি ভগাই ল'ম যে কোন কেণ্ডিডেটে ইলেকশ্যন কমিশ্যনে ভগাই দিব যে কোন কেণ্ডিডেটে কিমান আৱাৰ্ছ টেলিভিশ্যন পাব কিমান পেজ ইয়াত পাব নিউজ পেপাৰত পাব অল ইণ্ডিয়া ৰেডিঅ'ত কিমান পাব সেইবোৰত যিটো পে'মেণ্ট হৈ যাব সেইবোৰ ৰেকৰ্ড থাকি যাব তেতিয়াহ'লে দেৰ ইজ এ লেভেল প্লেইং ফিল্ড নহয় জানো এতিয়াতো লেভেল প্লেইং ফিল্ড নাই নহয় যাৰ টকা বেছি তেওঁৰ সুবিধাটো বেছি হৈ যায় এতিয়া এইখিনি সন্দেহ ইমানখিনি বেয়া আজিকালি পাওঁ যে আমাৰ মাজত কোনো মিটিং পইণ্ট নোহোৱা হৈছে এটা পলিটিকেল পাৰ্টিৰ লগত আনটো পলিটিকেল পাৰ্টিৰ ইমান মানে কাজিয়া হয় ঠিক তেনেকৈ ইণ্ডিভিজুৱেলি মানে আমি প্ৰত্যেকক মানে ছাছপেক্ট কৰিব বিচাৰিছোঁ কাৰো লগত মানে মিলা প্ৰীতিৰে কাম কৰিব নোৱাৰা হৈছোঁ এই ইলেকশ্যনত টকা কোনে লয় ৰাইজেই লয় যে ইলেকশ্যন আহিলে ৰাইজেই টকা লয়
ৰাইজে যদি তেনেকুৱা কৰে তেতিয়াহ'লে আমি কেনেধৰণৰ মানুহ পাম ঠিক এই কৰাপশ্যন ইজ দ্য ছ'চাইটি ইজ অলছ' এ পাৰ্ট অফ দিছ কৰাপশ্যন निजो हायो आं होनदों बर' एकर्डआव मा दं मा गैया बेखौ सावरायजायो माया लाब माया लस खालामगोन बेखौ सावरायजायो नाथाय बर' एकर्डखौ नों रिभिउ खालामनो हाया माने एकर्डआ एकर्डखा बे एकर्डआ सोलाय सोल' जाया बबेबा चेप्टारखौ नाङाब्ला बेखौ एकर्डनि सिगनेटरिफ्रासो बुंनांगोन जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामाबाबो जासिगोन आरो बेबायदिब्ला जोंनि समाजाव जुदि माबाफोर दङब्ला एकर्ड सिगनेटरिफोरजों ज' गासै बर' आफादफ्रा सावरायलायनानैसो बुंनांगोन जे बेखौ नोंसोर माब्रै साननानै बिदि खालामखो खिन्थु जों नुनायाव बेखौ बारा मोजां जागोन बायदि नुवाखै होमब्ला देलाय नोंसोर मानो खामामोन बिनि उनाव जुदि गमामायैनो बिसोर सानस्लाबनो हायै माबाफोर गोरोन्थियाव जानानै दङब्ला होमब्ला बुंनांगोन जे बेखौ मावहोजाया आरो जेला मावहोजाया होमब्ला जुदि एकर्ड सिगनेटरिफ्रा सानो जे बे नंगौ होमब्ला एकर्ड सिगनेटरिफ्रासो बुंनांगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन मिटिङाव नैबे क्लजखौ नांला बे गैयाबाबो जोङो सोलिनो हासिगोन खिन्थु एकर्डखौ मालाया रावबो रिभिउ खालामनो हाया डेफिनेटलि बे एकर्डआ जाहैबाय स्पेसियेलि बर' हारिनि इन्ट्रेस्टनि बुस्थु स्पेसियेलि जियानो थायाथों मानो बेवहाय सरकारा हारसाफोरखौबो कनभिन्स खालामदों जे नोंसोर गिनो नाङा बेजोंसो बे एकर्डआ मोजाङै मोजां जाबोदों नाथाय बे एकर्डखौ लानानै जेराव मालायनि गैखाया मालाया मोजां मोनखायाखै बेखौ जुदि जोंनि गेजेराव जुदि तर्क बितर्क जायोबाथ' गुबुना सुजुग मोनखागोन चान्स मोनखागोन ओंखायनो बेखौ बर'फ्रासो सांग्रां जानांगौ आरो ओंखायनो आंनिया मा गासै जोंनि बर' हारिनि जायफोर आफाद बर' हारिनि बबेबा बिथिङाव माबा मोनसे मावनो होननानै जायफ्रा गावखौनो बावनो ओंखारबोदों बेखिनिया बर'नि जि बेवहाय माने माबाफोर दं मा होनो आयदाफोर दं बे एकर्डआव बे आयदाफोरखौ जों बोरैहाय मोजां रोखोमनि मावफुंलांनो बेखौसो जोङो सिन्था खालामनांगौ आरो बे जोंनिल' नालाय बेफोर मिडियायाव ओंखारनाया थिग नङा माबा खालामलायबाय थानाया थिग नङा बे जोंनि न'खरनि बाथ्रा ओंखायनो बेखौ जोङो माने हागौमानि आंनिबा मोनथिस्लाबहोआ जासेसो सिरि मावनानै लानांगौ खारन बे जोंनि इस्यु मालायनि इस्यु बर' रावा एस'सियेटेड अफिसियेल लेंगुवेज जानायालाय मालाया मानो बेखौ मोजां मोनो बेथ' जोंनिसो बाथ्रा सेपारेट डाइरेक्टरेटआलाय बे जोंनिसो बाथ्रा मालाया बेखौ मानो मोजां मोनदों बर' कसारि जागोन दा बेथ' मालायनि नङा बे जोंनि बर'फोरनिसो जे माने सनितपुर आरो बिश्वनाथआ एक्सक्लुड जाथ'नांगौ बर' कसारिनिफ्राय खारन बियो बड'लेण्डआव हाबगोन आरो बेनि थाखाय कमिसन जासिगोन होमब्ला बेवहायनो बुंलायनाय जादों उनाव जे बड'लेण्डआव हाबै माखासे गामि थागोन बे मा जागोन गतिके बेथ' माबा मोनसे लिरनाय थानांगोन होमब्ला बेवहायनो ज' डिसिसन जादोंमोन जे बेवहाय लिरनाय थागोनांबाय होमबा बेखौ साननानै हाविबार होननानै कमिसना नायबिजिरखांनायनि उनाव बड'लेण्डआव सोखांनायनि उनाव माखासे गामि जि थालांगोन बेखौ बर' कसारियाव माने नटिफिकेसन होननानै काउन्सिलाव बर' कसारियाव सोफिनगोन आरोखि बियो एक्टआवनो लिरनाय थाखागोन दाबो दं मा प्रब्लेम जाखो बेवहाय सनितपुरनि मानसिफ्रा मोननै सुजुग दं मोनसेया जाबाय बड'लेण्डआव हाबनो मोनखागोन आरो जायफ्रा हाबा बिसोरो बर' कसारियाव हाबनो मोनखागोन जेबो गोनो गोथो गैया बेखौ सोरबाया दा गावखौनो माने मा होनो बिदि दायनिफ्राय बारग'नो बुङोब्ला बेथ' आलादा बाथ्रा खिन्थु बे रायलायनाय खालि इउबिपिअनि लिडारफोर दं मानगोनां मिनिस्वर बसुमतारी अनिल बसुमतारी गाम्बारु मोसाहारि बिथांमोन दङ जोंनि मानगोनां चन्दन ब्रह्म दङ मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्म दङ जोंनि मानगोनां थानेश्वर बसुमतारी एमएलए दङ महेश्वर बर' एमएलए दं आं निजे दं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दं गतिके इउबिपिअनि प्रेजेन्सआवनो बेखौ नांथ'वा बे बिलखौ लाबोनाङा होननानै मानगोनां चन्दन ब्रह्मआबो बुंदों जे बेखौ नांथ'वा बेवहायसोना बिसोरो मुर्ति सावलायनाय मा सावलायनाय जादों ओरैनो जायाखै डेफिनेटलि लासित बरफुकना जुदि बिमायखौ खरं जावनायाव माने जिरायनायनो जुदि दानस'नो हायोब्ला मोनसे रायजो मोननांगौखौ बिसिनि सिगाङाव नांला होननायावथ' थुंग्रिजों गोदनाखौ दानस'नो माने गोदोनि दिनावबो गोसो जाखां बेजोंनो जोंनि इउबिपिअनि आन्दाराव थानाय बर' रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टिखौ दिनैहाय माने मोनसे खुद्रिनायजों बेफोरबायदि खालामनायसिम सौहैनाया आन्दोनि बाथ्राया बे आरोखि आं दिनै थाल्ला बुंबाय मानो बेफोरखौ मोनथिना लानायाबो मोजां जोंहा संबिधान दंखायो संबिधानाव 6 शेड्युल दं 6 शेड्युलखौ बोदलाबानो नोङो नुगोन 1 नाम्बारावनो बे लिरनाय दं जेखौ पेरेग्राफ होनो इंलिसाव 1 नाम्बार पेरेग्राफावनो प्रथम माबायावनो खोन्दोआवनो लिरनाय दं ओमफ्राय बे प्रथम खोन्दोनि लिरनाय दं होननानै नागिरनोब्ला बिनि 1 थारमाने 1 नि 1 2 3 दंलाङो 1 नि 3 आव दं 3 आव मा दं जे गभर्नरा पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों मावनो हागोन मा मावनो हागोन बेयाव ABCD दं EF डाबल F माने सेथि फारिनि माने मा होनगोन बेखौ इंलिसाव बुंबाय पेरेग्राफ 1
क्लज 3 साब क्लज डाबल एफ बेखौ गासिबो नायजों मा लिरदों बेखौ फरायनानै नाय नोङो बेवहाय बुंनाय दं पाब्लिक नटिफिकेशननि गेजेरजों गभर्नरा जायखिजाया अट'नमास काउन्सिलनि नामखौ सोलायनो हागोन कनस्टिटिउसनावनो गभर्नरनो बेखिनिखौ होदों नालाय बेखौ आंखौ बुंबा बिपिएफनि एगेन्स्टआव माबा बुंदों नामा आं दा एमपिआ बोरै थगायना बुंजानांगौ एमपिआ जुदि नोङो कनस्टिटिउसननि माबा प्रभिजनखौ मोनथिया होनद्रायोब्ला सोर फोथायनांगौ गतिके आं उपाय गैया खिन्थु आं बुंगोन बेखौ हायो आरो बे मथे गभर्नरा बेखौ नटिफिकेशन होदों आरो बे नाम सोलायनाय आन्थायाव संबिधानावनो थांनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जा माबा पार्लियामेन्टआव बा मायावबानो जा आं सानो बेवहाय खुनु बर' रायजो राजाया बबे सिस्टेमजों सोलायो बेखौ लानानै तर्क बितर्क जानो दरखार गैया जिहेतु जोङो बयबो गनायनानै लाबाय जे बिटिएडिआ बिटिआर जानांसिगौ बा बिटिआर जासिगोन सुक्ति मथे बिटिआरआ माजों जायो माजों खालामखो नोङो दा दाउखौ अनलाजों संखो थारुनजों संखो सबायजों संखो नों जे दाउखौ जाखायोब्ला सबायजों संनो नामा नेम मथे बेबायदि आलासि फैबा थारुनजोंसो संनांगौमोन मानो बेखौ हमलायबाय थानांगौ जाखोफालाय नोंथ' आफ्टारअल दाउखौ जायो बिटिआरखौथ' नों मानियो बयबो बिटिआरखौ मानियोब्ला गभर्नरा होनाय पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनाय बेवहाय नांलायनायनि मा ओंथि दा आं दिनै सासे एमपि जानानै आं बोरैहाय बिनि बिरोधिता खामानि मावनो आरो जुदि बेखौ खालामनांगौआनो गैयाबा बिरोधिता खालामनांगौ गैयाबा आंनि राजनितिक जिबननिलाय मा ओंथि दं आं सासे एमपिआ सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि जुदि कुइसन आंलाबोनो मोना दा मानो बे जाबाय बिटिआर रेकर्डनि आं जुदि तामुलपुरनि केन्सार हस्पिटालनि सायाव जुदि आं कुइसन लाबोनो मोना आरो जुदि आं लाइजाम गांसे लिरनो मोना मानो जादिया दाबो होननानै जुदि नों बर' माने कालचार लेंगुवेजनि जिथु रिसार्च इनस्टिट्युट बड'फानि नामै जि जागोन बेखौ माला जागोन होननानैबो जुदि आं सोंनो मोनाब्ला आरो बेवहाय जुदि आं माने मिनिस्ट्रिनि मानसिखौ लानानै फैनानै जुदि साइटखौ बेरायहोनो मोनाब्ला होमब्ला आंनि एमपि जानाय मा दं बेनि बाथ्राखौ आं एमपि हिसाबै आङो बुंनांगोन खिन्थु आंहा खुनु संघात गैया नाथाय आं होननाया जाहैबाय जे बेवहाय जुदि जोंनि पार्टिनि माखासे मानसिया बेखौनो जुदि आंखौ माबा मोनसे साननानै थाङोब्ला आंथ' बेखौ हमथानो हाया आरो जुदि गोरोन्थियाव फाबा थांदोंब्ला आं नुहुरखानायाव आं बेयाव माने बारजुमहैफानो गतिके डेफिनेटलि आङो सत्यखौ बुंगोन लामा हनै ससे थांनानै बेवहाय गरखाय दं आंथ' गरखाय दंखौ होनखागोन जे गरखायाव नोङो थांस'नाय गभर्नमेन्टआ 4 मासल'सै बे 4 मासाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ गायसनथारनांगोन बिल पासल' नङा बिनि माबा मोनसे इस्टाब्लिशमेन्ट हेडक्वार्टारखौबाबो फाउन्डेसन खालामनानै मावग्रोनांगोन आं बेवहाय नांस्थाबगासिनो दं खारन जोङो जुदि बिटिसि इलेक्सनाव बयबो जुदि बेस्थ' थानांगौब्ला दिसपुरनि खामानिखौ सोर मावगोन मोनसेया जाहैबाय बिपिएफजों बिजेपिजों जुदि गावनांगौबा एलायन्सआ होमब्लाथ' नोङो गभर्नमेन्टजों रायलायहैनायनि पजिसनानो गैला गतिके बे परिबेसनि सिगां आंनि थांखिया जाहैबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिला जेरैखि जाया माने दाजानांगौ ओंखायनो बे जोंनि माने पार्टियाव हयथ' बिथांमोनहा माबा मोनसे साननानै लादों बाखिखौ आं ओरैनो माबागासिनो दं नायगासिनो दं गतिके बियो नुहैगोन मा जायो खिन्थु मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा मोनसे भिउ हरदों